फाइनालि आङो औवा दैखांनायखौ नायदों आरो औवा दैखांनायखौ नायदों अबाव लांगोन नोंहा अबाव लांगोन औवाखौ अबाव लांगोन इउपि हा अ नंगौ मा बानायगोन बेखौ बिजाब ना मा बनायगोन बिजाब बनायगोन ना मा बनायगोन पेपार बनायगोन बिजाब बनायगोन बे औवादों पेपार बनायो पेपार खोथा फरायनायनि बिजाब पेपार बनायो बेखौ नोंहा अबेनि बे औवाखौ अबेनिफ्राय लाबोयो सिलिगुरि नङालै बे आनसलिकथिं जेनेबा बे आमदुरि ओमफ्राय मबेथिं लाबोयो बन्दरगुरि सेन्टार ओमफ्राय आरो सिलिगुरि नङालै बेखौ बुङाखै अबेनिफ्राय दानना लाबोयो बेखौ अबेनिफ्राय लाबोनाय बिथिं मानिफ्राय दानना लाबोखो कुन्द्रबिल ओमफ्राय आरो सिलिगुरि बुंलाबाय था आरो मानिफ्राय पान्जाबारि ओमफ्राय आरो बारा सखा आरो बुं आरो जिखुनु लाबोबाय दाननानै सोरबा औवा फानोब्ला नैबेयाव लाबोनो हागोन माने मा एरियामोन बे जोंलारि बागान खाथियावनो बेयावनो माने जोंलारि बागान ओमफ्राय आरो शिलं कटवाल आरो बेयाव जोंलारिनि माबायाव बे नांजाबनाय आरो जोंलारि बागानजों नांजाबनाय बेयाव दङ बैयाव सोरबा औवा फानोब्ला नैबेयाव खबर लानो हागोन सोरहाबा औवा फाननो गोसो जादोंब्ला नैबेयाव औवा फाननो हागोन नोंथाङा बे लायनाया बिसोर लायगोन ट्रेक्टरानो दंखायो बेजों लायगोन बेहाबो लायगोन खबर लानो हागोन बिथांनियावबो खबर लानो हागोन बिथांनि मुङा जाबाय रिपन दैमारि बिथांनियावबो खबर लानो हागोन बिथांनि आं कन्टेक्ट नाम्बार होनो हागोन आरो नै जिखुनु औवाफोरखा बेबायदि जिखुनु बे औवा फुरखा नङाबाबो जायो जिखुनु नोंनि गोसो माबायदि औवा दङ बेखौ माबायदि औवा दङ फाननो हागोन बेखौबाबो नोंनि गोसो माबायदि औवाखौ फानगोन माबायदि फुरखाखौ फानगोन नोंनि गोसो जोंहा नै औवा फुरखाबो दङ नै औवा फुरखा ओमफ्राय नै जिखुनु बेबो औवा फुरखा नङाबाबो बेबो औवा फुरखा नङाना बेबो औवा फुरखा नङा औवा फुरखाफोरा नै बिदियासो ओमफ्राय बे आरो बैला औवाफोरा ओमफ्राय नै बे ट्राकखौनो लाङो पान्जाबुजों मालगारि जिखुनु बेयाव अनेक कार हारि रोगायो अनेक जिखुनु माल हारि सोरबा गोदोर दखाननि मालिकफ्रा बेफोराव माल रोगानो हायो अनेक गार हारि रोगानो हायो बाइकबो रोगानो हागोन जिखुनु दखाननि माल अनेक हासार इउरिया हारिबो रोगानो हागोन दखाननि पेकेट हारिखौ फाननो हागोन लाबोनो हागोन रोगानो हागोन बेयावनो नै औवाखौ अबेयाव लांगोन बिथाङा मा खालामनो नागिरदों बेखौ जोङो इउपिआव हरगोन ओमफ्राय अबेनिफ्राय दानना लाबोखो बेखौ नोंथाङा बेखौ जोङो गामिनिफ्राय कालेक्सन खालामो मा गामिनिफ्राय कालेक्सन खालामो जाय बे न'खराव आमदुरिनिफ्राय ना बेलेग जायगा बेलेग जायगानिफ्राय ओमफ्राय मोनसे जायगायाव जमा खालामना दोनो आरो जोङो ओमफ्राय बे जुदि गामि मोनसेयाव दाननानै जमा खालामनानै लायसिगोन जुदि सोरबाफोर बाक्सायानो जा चिराङानो जा धेमाजियानो जा ओमफ्राय दिखियाजुलियानो जा क'क्राझारानो जा सोरबाफोर मावनो गोसो दोङोबा आंखौ कन्टेक्ट खालामनो हो नंगौ दे बिथांनियाव कल खालामनो हागोन औवा फानोब्ला जोङो चेनेलखौ होगोन आरो जिखुनु औवा फुरखाबाबो जागोन दे जिखुनु औवाबाबो जागोन बै औवाबाबो जागोन बिजौबाबो जायो गुदिबाबो जायो गासिबाबो जागोन दे खेंख्रा खेंख्रि जिखुनु बै औवाबाबो जागोन आरो बै औवाबाबो जागोन जिखुनु नोंनि गोसो माबायदि औवा जिखुनु औवा फुरखा नङाबाबो औवा फुरखाबाबो फाननो हागोन बिथांनो बेयाव बिथांनियाव मालिकनियाव कल खालामनो हागोन आङो बिनि नाम्बारखौ होनो हागोन बिथाङा दायो लांसिगोन एलाय दा बारा गैला जोबसिगोन लांसिगोन दे